खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय नै जों दायो हाबा जानो थांनो नागिरदों बांद्राय गोजान नङा बे मासकुटिना बे राजानि क्लासमेट आरोना स्कुलमेट थ' जोङो दा बेवहाय थांनो ओंखारबाय गोबावानो जाबाय दहायनो थांनांगौमोन खिन्थु माखासे खामानि थानायनि जुनै लेट जाबाय आरोना ओमफ्राय नै बै सिगांथिंजा राजानि कलेजनि लोगोफ्रा दङ आरोना दसे हाबैदोंमोन जोंनाव खिन्थु दा बिसोरो क'क्राझारसो थांसिगोन आरो भिडिअखौ नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै दे नै सफैबायानो जोङो बेनो राजानि लोगोनि न'आ गार्डेन बाइक पार्किं बोरै बाजै नोंना दोङो थिगानो न'आ लामाखै मानो लामाखै औ नोंसो मोजां मोनबाय जिउ मोजां नुदों सिचुएशना मिलाया जायो धन्यबाद बन्धु दे थेंक इउ दे एसेखौ लानो फानसै Nilai brand ada ya? बेनो ना जानो जिरायफैग्रोबायानो जोङो नै ओमफ्राय बे बनायखौ मोजां मोनथारदों आङो माने डाइरेक्ट गारहैनो हायो आरोना बैनो रलार बायदि फुरा बोयै बिदि होदों आरोना ओमफ्राय नै मेरला जानाया ओमफ्राय अमा बेदरमोन जों जादों आरो अमाखौ बिराद गोथाव मोनदों आङो गासिबो पारफेक्ट जाजोबदों आरोना ओमफ्राय नै जोंना बाबामोनाबो सफैबाय साइडनि ग्रुपजों फैदों बाबाया आं साजायनायखौ बिराद फसायदों आरोना ओंखायनो जि खेबबाय थाबाय आं बेखौनो मोजां मोनथारदों कालार कम्बिनेसन आरो बिबारनि साजायनायफोरखौ बेबायदि खेबनायाव जि गोजौ मोजां नुयो ओमफ्राय नै दायो जाबाय फट'शुटनि टाइम फट'शुट खालामगासिनो ओमफ्राय बेहाय नुनो मोनदों जे हौवा गोदाना सोलोंगासिनो ओमफ्राय फट'जेनिक नङाब्लाबो हाबानि सानाव बिराद फट' खेबनो गोनां जायो आरोना हौवा गोदानफ्रा ओमफ्राय जोंथ' एक्सपार्टखा हिन्जावफ्रा फट' खेबनायाव फट'ल' खेबनो मोननांगौ नामा ओमफ्राय नै फाइनेलि बाबामोना फट' खेबनो चान्स मोनबाय मोजाङै दहाय मोनाखैमोन नालाय बेलागर गायनो नागिरदों नै बिथाङा गायगोन दे ओरैनो नामनि आन्था टेन हाउस नों जेरै बानायो गोरलै बानाय जुथा गानगुलायोलै नै बालासिया सावबायना बोलोहे बिजों थाखायबा मावफ्लाबायलै नङा दिहुनबायब्रा ओंखायनो दोनबोबाय आंबो मावनायनिया थानांगोन ना एसे बैथिंसो नुबाय थादों बेखाय दा
Rangjali Belagor kemana sih? Has kunta nama. Owa. Hah? Kejual? Yellow. Ise guri mabaku. Man lain gurli ko guzo hinsipra. Jwngni Belagora danger. Maवलायलायथारो. Maवखायोब्रा. मावो? ए. बेसेरा बेखिनिखौ हारसिं खालामजोबनांबाय आं दुगैहैदोंमोन नालाय ओंखायनो अना खाना. बेलागरा जोंना. ओमफ्राय नै आर्किटेक्टआ बे गय दुनाखौ लांफैदोंमोन नै जोङो दा. बोनानै लांसिगोन बिथाङा. थैदो. थैगोन नाय बेखौ नाय. खमलाया बेनोथ'. ओमफ्राय आंनि आमाइमोन फैदों नै बिसोर भैरबकुन्द'आवहाय बेरायनो फैदोंमोननो ओमफ्राय जोंना न'आ खाथि नालाय ओंखायनो हाबलांबाय आरोना थ' फिथाफोरखौथ' सावजोबनाय जायाखैमोन न'आव सावना लाबोनायफोरखौनो साहाजों होबाय आरो बिसोरनो फुङाव फैनायमोनब्ला ओंखाम मोनजालांगौमोन आरोना फैनाय जायासै नालाय खिन्थाबो हरासै हरखाबै जाबाय बेलागुर नायनो फैदों नै सानैबो ओइलाय बेथ' जोंना बेलागुर जायाखै दाबो नोंसिनाबो बनायगोन बनायदों ओइलै बेयावनोमोन कमला बिफाङा गेजेर गेजेर गैला कमला फिथाइ गैला नोंसोर कमला फिथाइ गोनाङाव फैनो रोङाखैना लाबाबा मानो नों लाबोनो थिननांगौना लाबाबा आङो मालिकनो लाबानो देट थां थांनाय मानसि दे बाय दे दे आमाय थां मालाबा फैबाव खबर होनानै दे थां गैला नोंखौ इउटुबाव नुसिगोन नै दे हाबदो सना दे बाय बाय फैदे बेलागुर जानो फैदे फैसालि दे बाय दे थां दे थां बेलागुरा सानैदो माला जायो सुइद' मोनायाव दे थां थां माला जायो नै जोंहा दिनै आरो आलासिनि न' सफैलायबाय राजानि बिमानैनि न'आवहाय दलाफारा होनो बे गामिखौ आं दिनैसो फैफेरदों आरोना थ' बिस्रानाव ओंखाम जाबाय माबाय बिराद मोजां मोनबाय आरो फैनानैहाय आङो जों थांसै बाय बाय मा नाम मोनदोंना नाम खिन्थायाबा गारिनिफ्राय बख'गोन बिदिनो था गारिनिफ्राय बख'गोन होननाय लोगो लोगो खिन्थाबाय
Này mà lại Jarsi गाय dong. Obi zula? Obi zula? Mani buzu. Mani buzu. Bai buzu. Bai buzu. Bai si zula ya. Bai si zula. You. Jangan bin sih. Jiwa. Bijeng tu tangan sih kena dina. Tangan sih bin dah ibai. Dia kemana dah? Dia bukan mungkin. Tay mừng nào nè. Anh thôi đừng à nè, đi vừa. Vì vật có gì vừa đừng à. Đi không? Ghi ở xương à. Hả? Ghi ở xương à. Đừng làm bijeng thằng sih kena mana? Làm bijeng thằng chơi. Mà bắt thằng nào vậy đấy? Là gì đừng đang ăn thiệp này gậy. Là gì hơi bà. Mà bây giờ, bạn chỉ cần bà. Chỉ vừa bắt thằng này đấy. Là gì nào nếu bà cô này nông ăn à? Thak mana ngu nama? Thak mana sih kan? Angge? Saya jin tapi tak. Bunga isi beriba makan lagi ada. Kuliah. Iku mak bakal lagu nanggo mezang deh. Sunane pan kam nanggo ada. Hai pan tak balik gerak-gerak ada berarti siap deh ada. Hai terus usin ada. Pan kam nanggo mezang deh. Mani, wih sih dengan nasi kau. Baca sih dengan siapa tay. Ni masih kau. Nasi kenapa tu? Hah? Bukan? Gelas lebat. Ni habis ini jalan cai. Dia nak bercakap pula. Ây, thình đây là hình như đoạn khát chiều. Ghi nữa ngớ. Khám à? Hagen neng? Gaminyan matang. Hagen neng. Ini? Neng hagen neng kami ni kaya neng hagen. Geberki yang gede geberki siapa kalam kaiman? Salah ke? Kami yang gede. Neng gaikher sen hagen mbak? Ayo. Jaya, neng jang. Ayo. Haya deh neng minci kaya. Ayo na. Haya. Đây là dàn phi nia, dừng Jarsi mwsouni, gaikher mwnbwbai sơ, chỉ happy vì phải, nè? Ma. Ê, tôi ở đây expect mình. Tất chăm bị kami yang ni. ओमफ्राय जों दायो आलासिनि न'खरनिफ्राय ओंखारबाय भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो थेंक इउ